बै नोमथिखौ साहा लोंनो लिंहर आदै आदै फै साहा लोंफै दिनै नांथ'ला दे उदैखौ दुस्र' सम मोन्दों आं फै फंबाय नोंखौ गानना लोंनो सुखुवा मोनथारो आं दिनै नांथ'थारला आदा गाबोन लोंसिगोन दे दे बिदिब्ला आफा जोनोमा आंनि कल रिसिभ खालामाखै माबाफोरसो गाज्रि मोनबाय नामा नोंसोरसो मिथिगौ माबाफोर रायलाबायदोंमोन अय हिजरा बहा थांदों आखायाव मा लादों खाथियाव फै थफ्लायाव मा लादों जायलानो ओंखाम एसे हैना फैनि ओंखाम हैग्रा बबेनिब्ला बुं बे मबाइला सोरनि मा सिरि आं मिथिया आदा बुं अरगा थैनायाव नोंसिनि आखाइ दंब्ला बिनि फिननो गिख्रंथाव महर लागोन हगार खोमाया नोंसोर बायदि जुनार आखुनि मानसि नङा जों मानसि बुनाय बुथारनाय बेफोर नोंसोरनिसो हुदा जोंनि नङा फामि खोथाखौ आङो सिगांनिफ्रायनो आन्दाज मोनगासिनो दे अब्ला मा सानखो नोंसोर ओरैनो गोसो थोलायनाय समखौ बारहोनो सानदोंब्ला बैहाय आंहा राजि गैया थाब जुलि लायोबासो राजि दं गामिनि मानसिफोरनि खोथाफोरखौथ' नोंसोर मिथिखागौआनो जों जुलि लागोन आफा साबायखर फिसाजोनि खोथाखौ बुजिनायनि थाखाय मा जाखो फालाय आफाया जुलिनि थाखाय राजि जाबाय हरजौबाय बहाथो थांनो ओंखारलायखो नों आरे नों उन्दुनाय थां आं मबाइल नायगासिनो थाना फैनि गाबोन थांदो हर जाथारबाय मानो एसेबो खोथा खोनासंथारा नों ओइ बाथ्राखौ बुंबा मानो बुजिया नोङो आं बुंदोंना उन्दुनाय थां होननानै
आरे मास्टर सिरी आरे नोखो हारा मुरा बुख्रुब जुबलां
जायला ओइ जायला ओंखारबोलाय मा सिरि है नेथारसिलां गैया मानसिबो गैया माल माथाबो गैया माने खारखोमालांबाय खोथायाथ' गोबां गोथौ साननो गोनां जाना फैबाय मेगनजों नुवालासै थोंजोङै रावखौबो आसि थुनानै बुंनो हाया जाहैबाय गामि बोराय बेवहाय आसि थुनो गोनांनि जेबो खोथायानो फैला बाथ्राया एकदम सैथो खाथार बे मानसि बुथारग्राया जायलायानो थार नङाब्ला दिनैनि समाव न' बां गारनानै खारनायनि मा जाहोन दं आरो मोनसे गेदेर बाथ्रायानो जाबाय सुनिता हिजरायाबो न'आव गैया मानो बिसोर सानैबो खामानिखौ मावनानै गामि नागारनानै थांबाय थेवब्लाबो मानसिफोरखौ नागिरनानै मोनोब्ला खेबसे मोजाङै सोंना नायनांगोन मानसिफोरखौ मोनोबाथ' हारा मुरा बुख्रुबखानायसो नै नोंसिनि बेबायदि रावनि थाखायनो बे सानै मानसिया गामि नागारना खारदों ओइ सार नोंनिबो गोरोन्थि दंलै मिथिबाय बै सानखालि साजा होखानायमोनब्ला अरखा आरो अनलाया थैनाय नङामोन नोंनो बे गामिनि नेमखान्थिखौ सिफायनानै बिदि खालामबाय र' एसे लासै लासै फांफुं गैयालै जोंजों मास्टार बाबुआ गोरों सुबुं हिसाबै माबा मोनसे राहा होदो नोंथांमोना गाज्रि दामोन आं फंनैसो खोथा बुंनि दानि जुगाव गोदोनि बायदि गामि सिङाव हाबसोनानै जिउ खुंनाय समा गैला बायजोआव ओंखार बायजोनि बारहावाजों गोरोबनो नाजा अब्लासो नोंसोर मिथिगोन गुबुना बेसेबां दावखोनानै दङ बेबायदि गामि सिङाव एरसोनानै मा जानो दिनै बे गामियाव सोर साबैसेया डिग्री मास्टार पास जानाय दं गैया रावबो गैया आरो मानो थानो नोंसोर जुदि बायजोआव फरायनो थाङाबा दिनै बे गामियाव गोबां गिदिर गिदिर जाथाय जालांबाय नोंसोर मानो बेखौ बेहाय बिजिरदों बेखौ बिजिरनो आयेन दंखायो नोंसोर खनसे पुलिस थानायाव थांनो हाया नामा आयेन थायेन पुलिस गैयालै जोंजों गावबोरायानो गासैबोखा मा होनना बुजायबावगोन नोंसोरखौ नोंखौलाय सोर बुजायनो होदोंलै अनला आरो अरगाखौथ' नोंसोर मिथिखागौ बिसोर माबायदि बोलोगोरा मानसिमोन बे नेहात जायला हिन्जाव बायदि मानसियाखि बिसोरखौ बुथारनो हायो बिसिनि आखाइ फारसेनि बोलोनिबो मानसि नङा बियो है बे मानसिया मोजां नङालै उल्था पाल्टासो खालामसिगोन थौ मा जाखो निजरा नोंसोर थाङाब्ला आं गुबुन नागिरहैनोसै नांथ'आ र' आदा गामिनि थासारियाबो गुदुं गुदुं जाथारदों साननैसो नेथ'बावदो गामिनि साननानैसो सुबिदा होदों नङाब्लाथ' मेरला दंखायो दे दोननोसै र' नोंसोरो साबैसे जागोन जों सा 10 जागोन दे बै फामियासो थांलाबायगोन नामा थांलाबाय आं जानोनो थोआखै ना गाननो जोमनोनो मोनाखै आंलाय बिदि नङालै जाम्बि नों हायार सेकेन्डारि पास जालायनानै इन्टारभिउ मोनसेबो होआबा आदै आं फामिखौ इन्टारभिउ होनोसो थिनगासिनो दङ बहालै बाबु दोनै नुवाखै गामियारि मानसिफोरनि आखलखौ दे बेफोरखौ दोनथ'दो नोंसोर सानैनि जुलिनि खालारखौसो लानो सानदोंमोन आं मानोथो इसेबां हांखुर जाखो आदै बहालै बाबु दानो गामियारिफोरा खायलें नोजोरजोंसो नायलायगोन ओइ बिफा ओंखामा जाफैदो नोंसोर सानैया जाया फैदो हेलौ फामि बहा दं नों आदा खोन्था जाथ'नाय नङा फामि गाज्रि दामोन जेबो नङा दे आदा आदाया हायोब्ला आंखौ खेबसे जोनोमजों सावरायहोलाय बे आंनि फनखौनो थिखाङाखै मानो नांज्लायदोंमोन मा नोंसोर नांज्लायाखै आदा आंहा बेनो मोनसे गोनांथार खोथा खोन्थानो दंमोन आंनोबो खिन्थाजागोन दे आं खोन्थाहरगोन नाङा आदा आं गावनो बेनो खोन्थागोन बापरे आंनो खोन्थाजालाय मा बाथ्रा जाखो बेलाय आदा जोनोमा आंनि जिउनि बयनिख्रुइबो बेसेन गोसा सुबुं बे गैयाब्ला माबा मोनसे गोमानाय बायदि मोनो आं आदा नों खेबसेल' बेखौ बुंनानै होदो
बे गैयाब्ला मानोबा हारसिं हारसिं मोनथारो दे आदा ओइ फाग्ला बहा दं नोंलाय बेथनफोर मोननो जादों जायाखै पार्टि होनांगोन आं नै मा जाखोलाय राजायला मानि पार्टि जाखोलाय ओइ फाग्ला बबावबा गोरा हमथानानै थाखा ओरैबायदि मोजां खौरां खोथागोन बबा लांखां गोग्लैलांनो हागौ दे खोन्थाथ'ल' नों फामिया दसे सिगां आंखौ कल खालामदोंमोन ए नोंखौसो गोसोथोलायमोन नामा आयु थब दावखा जालां सिला जालां मा फाग्ला फाग्ला बुंलाबायदों नोंलाय नोंखौसो मोथो गोसो थोयो बियो फाल्थु दा खालाम जायला फाल्तु नङालाय जोनोम पुरा फुल एक्सप्रेसनाव बुंदों गावनि जिउनि बेसेन गोसा सुबुङा नोंखौनो बुंलायथारदों अब्ला मास्टार बाबुखौ गोसो थोदों होननायालाय माथो जाखो नोंखौ ओरैनो एदावाखैमोन बि नोंखौ ओरैनो फन खालामबाय दङ आइ लाभ इउ फाग्ला आइ लाभ इउ नोंखौ आइ लाभ इउ होनो थाखाय फन खालामगासिनो दङ नेगासिनो दङ गोख्रै फन खालाम आंगोनि नोंखौ
दा पा मा पा गा मा पा नि सा ग रि सा नि दा पा मा पा गा मा पा